खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 24 जानुवारि खालारखालि क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बिटिआर सुक्तिनि सेथि बोसोर सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ। बिटिआर खुंथायनिफ्राय रंगिना संगिना हारिमुजों बर'फोरनि हारिमु आइजोफोरा बिखुङाव गथ' बानानै गायहेन उवालजों माइ सौनाय आरो सेरजा होना मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहखौ मान बावो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' लोगोसे आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द सन'वाल, आसामनि रांखान्थियारि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बे हाबाफारियावनो बाहागो लाना नखर मन्त्रि अमित शाहआ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ खोमानांनाय सा 40 मुंख्लंफोरनो बिटिआर खुंथायनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ केस गथायो। बेनि अनगायैबो आद्रा थानाय मुंख्लं नखरफोरनो थाबैनो अनसुंथाइ गथायनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव गोदानै लुफुंजानो गोनां जौगालु बिथांखिफोरखौबो बेखेवना होलांदों। नैथियाव 24 जानुवारि अदेबानि मैयानि थांनाय सानाव क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव खुंजानाय बिटिआर सुक्तिनि सेथि बोसोर फालिनाय हाबाफारिखौ लोब्बा लाना मोनसे गेदेरथार सुबुं गौमा खालामनाय जादों आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। बे हाबाफारियावनो बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां सुबुंफोरा बाहागो लाफैदों। बे मेलावनो कुमारी खाथानिफ्राय बाहागो लानो फैनाय गोबां सुबुं गाखोनाय गंसे बासआ नावपारा लामा गेजेराव मोनसे जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोनदों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जाथायाव सासेबो सुबुंनि जखम जायासै होनना मिथिनो मोनदों। थामथियाव क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रीन फिल्डआव बिटिआर सुक्तिनि सेथि सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानगोनां प्रमद बर'आ बुङोदि थांनाय गोलाव सम आलादा रायजो सोमावसारनायाव 5,000निबो गोबांसिन सुबुङा जिउ खोमानांबाय। नाथाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथानि उनाव सासेबो जिउ खोमानो गोनां जायासै। थांनाय बिसायख'थिनि समावबो सासेबो जिउ खोमायालासे गोजोनै बारलांबाय। बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय मिरु सरकारा जेब्लाबो समावनो मदद खालामनांगोन होनना बुंथियो। ब्रैथियाव फैगौ 24 जानुवारि खालारखालि भारतनि सुबुंखान्थि सान फालिनायजों लोब्बा लानानै हादरनि राजथावनि दिल्ली फारसे ट्रेक्टर पेरेड दिन्थिना सोमावसारनो थाखाय आबादारिफोरा गं 50निबो बांसिन ट्रेक्टर लानानै लोब लोब ओंखारबोदों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला आबादारिफोरा सोरखारनि लाबोनाय आयेन खान्थिखौ बोखारना लांफिननांगौनि दाबि लानानै सोमावसारबोगासिनो आरो सोरखारजों गोबां खेब सावरायलायनायबो जाबोबाय। नाथाय बिनि जेबो मोजां फिथाइ मोनैयाव आबादारिफोरा सोमावसारबोबाय थाबोदों आरो फैगौ 24 जानुवारि सानखालिबो आबादारिफोरा सोमावसारगोन होनना मिथिनो मोनदों। बाथियाव क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव बिटिआर गोरोबथानि सेथि सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि रांखान्थियारि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बुङोदि बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै फैबाय थानाय समाव अदालगुरि जिल्लानि सिङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि केम्पास गायसंनाय जागोन। बेजों लोगोसे चिरां आरो बाक्सा जिल्लानि सिङावबो मडेल कलेज गायसंनाय जागोन होनना बुंलाङो। दथियाव मैया थांनाय 24 खालारनि बेलासिनि 5 रिंगा समाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव जेमशेदपुर एफसिआ गलसेबो सोनो हायाखै आरो बेनि हेंथायै गेलेनाय हायद्राबाद एफसिआबो गलसेबो सोनो हायाखै आरो मैया हायद्राबाद एफसिनि जानानै जोंनि बर'नि आगोमा फिसा हलिचरन नार्जारियाबो हायद्राबाद टीमनि जानानै गेलेदोंमोन। आरो मोनाबिलिनि समाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनाया बेंगालर एफसिआ 1 गल आरो बेनि हेंथायै गेलेनाय ओडिशा एफसिआबो 1 गल सोनो हानानै मोन्नैबो टीमा ड्र जालायनो हादोंमोन। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया चेन्नाइ एफसिनि हेंथायै गेलेगोन मुम्बाइ सिटी एफसिआ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों। जोंनि हालामनि बर' आइजो राजाफोर रंजालि
जागोन नैजिस्नि जानुवारि नैरोजा नैजि मायथाइयाव फैबावबा